जोङो मोनसे सोमावसारग्रा हान्जा जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि प्रग्रेसिभ पिपल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आरो UPPL जे गोलाव समनि बर' जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय जों सोमावसारबोगासिनो दङ आरो जों इलेक्सनखौबो बिनि थाखायनो गेलेदों देरहायोबा जाहाथे थांनाय समफ्राव रावबो देरहानाय एमपिफ्रा एबा MLAफ्रा बिनि बागै जेबो खामानि मावैखाय जों इलेक्सन गेलेनो थांखि लादों दिनैहाय आरो बेवहाय रायजो राजानि मदद दङ आरो दा ओरैबायदि मोनसे UPPL खौ मोनसे फोथायनाय लाखिनानै रायजो राजाया भट होनो ओंखारदों बे हिसाबै फैगौ इलेक्सनाव जों देरहागोनखौ फ्राय रोखा नुहुरखाबाय जोंनि सिगाङाव दङ 9 बोसोरनिया नाथाय बेथ' जि माने थांखि लानानै इलेक्सन गेलेनानै देरहादोंमोन मोनसेबो थांखिथ' मावफुंनो हाखायाखै फार्स्टिं डेभेलपमेन्टआव लामा बानायनाय आरो जेनेबा स्कुल बानायनाय बा दैबाना होबथानाय बा दै खुरखानाय होबथानाय आबादारिनि जेंनाफोर बेफोरखौ सुस्रांनायाव जेबो मावा फार्स्टिं BTCआ बिराद कारापसन जाने गरिब मानसिफोरनि न' होनायखौ लानानै बोराय बुरिनि पेन्सननिफ्राय आरम्भ खालामनानै लामा बानायनाय स्कुल बानायनाय हस्पिटाल बानायनाय जेरावबो कारापसन जायखौ नुनानै दिनै CAG कन्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेला भारतनि बिसोरबो गावसोरनि रिपर्टआव होदों हाजार कोटि थाखानि कारापसन दं होननानै नाथाय बिनि सायाव जेबो तदन्तबो जाया दा बेफोरखौ नुजोबनानै रायजोफ्रा माने दिनै बानायफैबाय बिथांमोननि फारसे फोथायनाय गैला जादों फारसे हाग्रामा महिलारिया BTCनि चिफ बिनि दायित्वआ मामोन बिनि दायित्वआ जाहैबाय बे ओनसोलाव थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनाय बर' जेंनायाबो बड'लेण्डनि जेंनायाबो मोनसे बयनिफ्रायबो देरसिन जेंना बेखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनो नागारै बियो बिनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थाबाय आरो सोमावसारग्रा हान्जाफोरनि हेंथायै बियो जुजिबाय थाबाय बे खारनाव दिनै बिनि सायाव फोथायनाया गोमालांबाय रायजो राजाफोरनाबो बेखौ खालामालासिनो बे गाव जुदि बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आं सुस्रांगोन होननानै दायित्व लानानै आवगायबोनायमोनबा जोंनि गेजेराव गावस्रालायनाय फैनाय नङामोन नाथाय बिथाङा जोंनि गेजेराव गावस्रालायनायसो लाबोबाय थादों फारसेथिङै बियो भटनि इलेक्सन बा इलेक्सनियारिं भट माने पलिटिक्सनि थाखायनो गोबां मानसिफोरखौ थगायबोबाय बहुद नंखाय खोथा होनानै नंखाय बाथ्रा बुंनानै बेखौ मावफुंजोबनो हायाखिसै दा बिथांनि सायाव जोंनि BTC बा बड'लेण्ड ओनसोलाव थानाय मानसिफोरनि इयुना मालाबाबो स्रां नङा रैखाथि गैया ओंखायनो मानसिफ्रा दिनै मोनसे थांखि लादों नुनो मोन्दों गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो मोनसे साननाय फैदों जे BPFनो 13 बोसोर होबाय 9 बोसोरनियाखौ 5 बोसोर नायबाय बिसोर जेबोखौनो मावनो हायाखिसैबा इभेन गुबुन हारिफ्राबो बर' जेंनाखौ सुस्रांनायनि बेलायाव थाबैनो सुस्रांजानो लुबैदोंमोन नाथाय बेखौ सुस्रांनो हायैनि थाखायबो गुबुन हारियाबो गाज्रि मोनदों थ' होमबालाय जोङो गोदान सोरबा खामानि मावगोन बादि मानसिखौ भट होनानै देरहाहरनांगौ बे थांखिखौ सब जाथि गस्थिनि मानसिफोरनि गेजेरावबो नुनो मोन्दों आरोखि ओंखायनो बे इलेक्सनाव जों देरहासार जागोन सार AIUDFफोरखौ सापर्ट खालामो दा बेयो जोङो ओरैनो रायज्लायबाय थादोंसो थगायनानै दोननायनि बाथ्रा गैया AIUDFजों रायज्लायनाय बादिनो कंग्रेसजोंबो रायज्लायदों बा जोङो CPMजोंबो रायज्लायदोंमोन गुबुनखौ मा बुंनो जों AGPजोंबो रायज्लायदोंमन एलायन्सनि थाखाय नङा नाथाय जोंनि ओनसोलाव मोनसे सुस्थ' मोनसे राजनैतिक बारहावाखौ लाबोनांगौनि थाखाय मोजां मानसिया देरहाथों बेखौ जोङो लाबोनो थाखाय रायज्लायदों दासिमाव जोङो रावजोंबो एलायन्स जायाखै रायज्लायनाय बाथ्राया नंगौ क'क्राझार लकसभा समस्तियाव BPFआ UPPLखौ गिदों नामा ना जोङोथ' दा गिलायैयाथ' बिदिनोसै राजनितियाव माने जायखौ टारगेट खालामनांगौ खालामो नङा होमबा आरो जायखौ रासिन रायनांगौ होननानै सानो बेखौनो गियोबो दा UPPLखौनो रायगासिनो दं नालाय UPPLखौनो गिदों होननानै साननानै लानांगोन जोंबो BPFखौ बुंदों BPFनि भुल नितिफोरखौ बुंदों जों गिया नाथाय BPFनि भुल नितिफोरखौ बुंदों दिनैनि दिनाव BPFआ खुंगिरि हान्जा हिसाबै गोहो दं गैया नङा बिस्राबो जों बिसोरजों जुजिनांगोन आरो 9 बोसोरनियाबो सासे सिटिं MP बेजोंबो जों जुजिनांगोन खिन्थु आं जुदि दिनै पजिसन होयोबा BPFजों 9 बोसोरनियाजों सेकेन्ड पजिसनाव दं जयैनो कंग्रेसआ थार्ड पजिसनाव दं आरो जों UPPLआ फार्स्ट पजिसनाव दं आरो गुबुन हान्जाफोरखौ बुङाखै माने बिसोरखौ गियाखै रावबो